Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे आरो बरायनाय बावहरनाय थाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। दिनै जोंहा मालिभिटायाव थांनो ओंखारलायबाय आरोना। आवगोलबो भिडिअ लाबोखांखाबाय आं मालिभिटायाव थांनायनि। ओमफ्राय दिनैबो मालिभिटायाव थांनो ओंखारबाय। भिडिअखौ नोंसोर थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय, आं बुङाबाबो जासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरोना। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स्टार्ट माने स्टार्टआनो जाखाबाय आरोना भिडिअ। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। दाय लोगो मोनसिगोन। मोसानो थाङोनो हायथुआ नामा हायथु थाङासै जों नै हायथु बिफा दोनलाङोनो आदै बाबानि फंबाय जों सफैबाय, दै लोंनो फैबाय। दसे उनाव गेटा सिङाव हाबहैफिनसिगोन। आरो लोगोसे जों मोसानायखौ एसे नायदो जायाबाबो। गथ'फोरनि हस्टेलावसो फैबाय दै लोंनो। बयसफोरनि हस्टेल हा गोलैफोरसो दां।
एरजा गबाय दायो लाब जानो फैयो लानानै फैबाय नै मोनहैनाय बिसोर सान्दुं गोसा गोलोमजोब्बाय दै लोंदा फिसा गुसुखौनो मोना दैखौ एलायाव लेला फुख्रियाव गुसुदा एक्ट्रेस नामा ना माबा मिस्टेक बुंदों दे जादों लोंजाया दैयाव ओंखाम संदों ए मा मा ओंख्रि बिदर दं ओंखाम मोनजायो बिदर दं अमा बेदर दं ए लाय itu langsung oh di mana samsala bidur burung lainnya bichini ini sih burung angin ladwa ladwa nih anak mama dong thai बोरैथो ए नै फैफिनबाय जों दहाय दै लोंनो फैदोंमोन ओंखाम जानो फैबाय हायथुजों आंजों जानाय लोंनायाव सिगां जेरावबो मोसाखावरिल' फैयो नुवाखै साइसफ्रा हाराव रावनो सिख्लायफोरसो दा फांखासो थाफैबावो ए मा नायफैदों माइलाय मायो दै लोगो हायथु dulu ओंखाम जादों हायथु dulu ayo Oma Mama lu mas ya? Lajan bang marah pasar foto belabai nih foto ini yang nalai haroro muzang lah na foto lababu